आं मोजां मानसिखौ जुदि आंखौ एदावना लादोंब्ला खोथाया हले गाज्रि जाखागोन मिन्थिखा दानो बन्द खालाम बेफोरखौ नंखाय बांखाय फेक भिडिअखौ खालामनानै नोंसोरो मानसिखौ बेफोरबायदि हाराखास्ति खालामनाङा टर्चार खालामनाङा मेन्टेलि टर्चारबा आं खिन्थु केस होगोन मोनथियो नोंसोरो मेन्टेलि टर्चाराव माबायदि थारा नाङो मानसिनि लाइफजों एसेबां गेलेनाङा मोनथिबाय फाल्तु बिसोरा बेलेग खामानि गैया मालायनि उदायनायखौ बिसोर नायनो हाया मालायनि उदायनायखौ बिसोर डाउन खोलैनो नागिरो नोंसोरो नुखाबाय आङो भिडिअआव मोनसे गिताश्री रामसियारिनि मोनसे भाइराल भिडिअ बे ओंखारदों आरो फेसबुक आरो इउटुबफ्राव गोबां सिन्था सरसा जालायदों गमामायैनो नोंगौ गिताश्री रामसियारिनो मा बेयो सोरजोंबा माने सेक्रेसि माखासे रिलेसन खालामनानै बेफोरबायदि बै रिलेसन खालामग्रा मानसिजों बे भाइराल खालामजादों बेबायदि मोनसे गोबां माखासे बाथ्रा रायलायदों दा बेनि गेजेरावहाय जों मोनबाय गिताश्री रामसियारिया सासे टप सिंगार बर'नि गेजेराव बियो दिनै गावनि क्लियारिफिकेसनखौ दिनै होफिनदों बियो टटेलि गाव नङा मानोना नोंगौ दिनै बे टेक्न'लजि जुगावहाय जोंनि मानसिफ्रा ओरैबायदि मानसि दंसै आरोना सोरबाया सोरनिबा माने जौगानायखौ नुनानै माने डाउन खालामनानै होनो नागिरो सोरखौबा माने इडिट खालामनानै होयो आरोना पेजफ्रालाय मा बे इडिट खालामजोबनो गासिबो हाजोबो आरोना दा बेफोरबायदि पेज इडिट खालामनानै माबा मोनसे इडिट खालामबाय बिनि गेजेरजोंहाय मुभमेन्ट खालामफाबाय बिनि गेजेरजों मानसिखौहाय बरनाम होनो नागिरो आरो दा बेबायदि बेबहारा मोजां नङा एक्सुवेलि बेफोरबायदि खामानिखौ मावो होनना बुङोबा आङो बुंगोन दाहाय सोरबा बैसो जानाय मानसिफ्रा बांद्रायखौ थानाय नङा जायफोर जेनेबा लाइमोनानो जाथों बा इयाङानो जाथों माने बिसोरो जाहैबाय माबोरैबा सासे मानसिखौ डाउन खालामनानै सोरखौबा हाइलाइट खालामनो हायो नामा बिदि सानो दा जोंनाव भाइराल भिडिअ ओंखारनाया दिनैल' बाथ्रा नङा आजिरि दिनैसिम सोरबा एक्टरनि ओंखारबाय सोरबा एक्ट्रिसनि ओंखारबाय बिदिनो सोरबा माने सिंगारनि ओंखारबाय सोरबा सासे पपुलार टप पपुलारनिफोरनिबो दिनै ओंखारबाय दा बेनि गेजेरजों जोंनि समाजाव बर'फोरनि समाजाव मोनसे ओरैबायदि मोनसे गोनो गोथो बाथ्रा फैदों आरोना जोङो बिसास खालामथावा बेबायदि मोनसे जागासिनो दं आरो बेफोरबायदि खामानिखौ मावनानै मा मोननो गमामायैनो जुदि जायफोरनाखि भाइराल खालामनानै होबाय भाइराल खालामबाय मा लाब जायो बेहा मा प्रफिट जायो मानो बिदि मालायखौ बेफोरबायदि मिसलिड खालामनो नागिरो मानो बेबायदि भाइराल खालामनानै मालायखौ मानो मुं सावनो नागिरो मा आखु बियो सासे सुबुङा बेबायदि आखुआ थानो मोनामोन आजिलि जोङो बेखौ थुलुंगा होनांगौ नङा होमबा सासे मोजां सिंगारबा जों बेखौ थुलुंगा होनांगौ सोरबा मोजां एक्ट्रिसबा जों थुलुंगा होनांगौ सासे मोजां एक्टरबा जों बेखौ थुलुंगा होनांगौ बिदि मानसिजों थुलुंगासो होलायनांगौ ना दा बेवहायनो जोङो स्पिरिट खालामनानै भाइराल जानाय होननानै भाइराल जादोंनो होननानै सोरबा इडिट खालामनानै हगारलायबाय सोरबा सासेनो बिनि गेजेरजों दिनै बिनि मान सनमान गासिखौबो दिनै माने स्पइल खालामनानै होनो नागिरनाय दा बेफोरबायदि गेजेराव जोंनि गेजेराव सोलिगासिनो दं नोंगौ जोंनि मानसिफ्रा दिनै टेक्न'लजिखौहाय मबाइलखौ दिनै बाहायनो रोङाखै मबाइलखौ दिनै जों बाहायनो रोङोमोनब्ला दिनै जों गोबां माखासे नलेजफोर जों सोलोंनानै लानो हायोमोन बाट जों नलेज सोलोंनायनि अनगायै जोंनि माखासे लाइमोनफ्रा इयुथ्सफ्रा माखासे सुबुंफ्रा बेबायदि माखासे आल्थु फाल्थु बेबहारफोरखौ दिन्थिलायनानै दिनै फेसबुकफ्राव माने आपल'ड खालामो इउटुबफ्राव आपल'ड खालामो दा बेफोरबायदि मानसिनि आखु नङा आरो ओंखायनो आं बयखौबो खावलायगोन बेफोरबायदि भाइराल माने भिडिअ हगारलायनाय मानायखौ जोङो टटेलि जों स्टप खालामनांगौ मानोना बे मानसिनि आखु नङा मानसियाव जों जोनोम मोननानै जों मानसि बायदि जों माने आखल आखु जों दिन्थिनानै जुदि थांनानै थानो हायाबा जोंहा मा लाब दं जोङो खनसेल' जों जोनोम जायो नङा होमबा बे खनसेल' जोनोम जानानै जोङो जुदि मोजां माबा मोनसे मावनानै दिन्थिलांनो हायाबा सुबुंनि थाखाय अब्ला जोंहा जोनोम जानायनि मा लाब थाखो दे जों जोनोम जानायनि जोंनि मेइन उद्देश्यआ मामोन मानो जों हमदांनो हादिया थ' दुखु मोनदां माने बेफोरबायदि भाइराल जालायनाया बिराद जालांबाय जोंनि बर'नि गेजेरावहाय बेफोरबायदि जाथावना नङामोन बिनि गेजेरजों जों साननो हायो मा बर'नि गेजेराव बेफोरबायदि दा दिनैसिमबो खुनु सोरनिबा देरनायखौ नायनो हायै सोरनिबा मोजांखौ नायनो हायै गावनिफ्राय माने रोंसिन जाजानो गिनाय गावनिफ्राय देरसिन जाजानो गिनाय गावनिफ्राय माहाजोनसिन जाजानो गिनाय बैफोरबायदि माखासे आखुथायफोर दिनैसिमबो जोंनि बर'फोरनि माने माखासे बर' सुबुंफोरनाव दङ जायनि फलाव बेफोरबायदि जाथाया जाफ्लेबाय थादों स' आं मिजिं खालामो जोंनिफ्राय टटेलि बेफोरबायदि बाथ्राफ्रा ओंखारलाया जोङो इयुथ्सआनो जा लाइमोनानो जा जेसेबां बैसोनि सुबुङानो जायाथों मानो जों मोजाङै जों नोजोर होनांगोन बेबायदि भाइराल खालामनानै नोंहा मा प्रफिट मोनो सोरबा सासे सुबुंखौ डाउन खालामनानै नोंहा माबा लाब जागोन नामा जेबोथ' लाब जायाना आं बेखौनो खावलायगोन जेन' बयबो जोङो बेफोरबायदि खालामलाया आं बेखिनिखौनो दिनै खावलायदेरबाय थेंक इउ